सिबिं जासिबाय दिनै बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि काजिगाव काजिगाव बे फरायसालिनि बोसोरारि सप्ता फालिथाय 2025 मायथाइयाव आंखौ जर'खा आलासि महरै हांख्रायनायावहाय आं नुजाफैदों। बेयाव बाहागो लानो मोननानै आं गिबियावनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे फरायसालिमानि गासै परिबेसखौ नुनानै बिथिंखौ नुनानै आं जोबोद मोजां मोनदों। सोलोंथाइया मोनसे बिराद सिरियास मोनसे मेटार। बेयावहाय जोंनि बे फरायसालिनि फोरोंगिरि गारजेन आरो दिथागिरिफोर जयैहाय दिनैनि मेलाव जों जयै बाहागो लादों आरो गथ'साफोरनि सोलोंथायावहाय गारजेनफोरनि बिराद गिदिर मोनसे रल थायो। गारजेनफोर नङाब्ला जोङो गथ'फोरखौ जों मोजाङै जों नायदिंनो जों हाया। सासे फोरोंगिरिनि आखायाव थाखो खथायाव एसेबां बुरजा जों टाइमबो मोना। आंबो सासे फोरोंगिरि आरो फोरोंगिरि जानानै गथ'साफोरखौ फोरोंनाया बेसेबां खस्थ' जायो बेखौ आंबो बुजिगौ। बेजों लोगोसे फोरोंगिरिजों लोगोसे जोङो जुदि गारजेनफोरा, गुबैयै आं गारजेनफोरखौनो स्ट्रेस खालामनायनि खोथाखौ बुंगोन, गारजेनफोरा जुदि गावनि गथ'साफोरखौ न'आवहाय मोजाङै जुदि जोथोन लानानै फरायसालिमायाव बा फरायसालियाव दैथायहरोब्ला फोरोंगिरिफोरनि फरा फोरोंनाया जोबोद गोरलै जायो। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि फरायनाय, बिथांनि सोलोंनाय गासैबो सोनारो न'खरनि सोरबिथिंनि सायावहाय। न'खराव फरायनाय हुदा थायोब्लासो गथ'आ मोजां सोलोंथाइ लानो हायो। न'खराव जुदि फरायनाय हुदा गैयाब्ला फरायसालियावबो बिथाङा आरो फरिखायावबो बिथाङा मोजाङैहाय उथ्रिसारनो हानाय नङा। बेनिखायनो गासै गारजेन दा बिमा बिफा बिथांमोनहा गावसिनि न'खरावहाय, गावबा गावनि न'खरावहाय गथ'फोरनि फरायनायनि हुदाखौ माबोरैहायबा जौगाहोनो हायो, बिनि थाखाय मोनसे सिरियासै मोनसे राहा लामा लानांगौ गावबा गावनि न'आवहाय, जाहाथे गावनि गथ'फोरा न'आवहाय मोजाङैनो फरायनायनि हुदाखौ सोमजिखांहोनो हायो। आजिखालिथ' माने कुनु पराशुना गैयाबा, कुनु डिग्री गैयाबा कुनु माने खामानियानो गैया। ओंखायनो जोंनि गारजेनफ्रा एसे गथ'फोरखौ फरायनायाव एसे एनकारेज खालामनांगौ। बेबायदि एनकारेज खालामबासो माने जोंनि बर' हारि हक जाति बयबो माने आवगायनानै थांगोन बिसोर। जों मिथिनो मोनदों जे बे एकाडेमिनि मुङाव, एकाडेमि जौगानायनि मुङाव गोबां राङारि अनसुंथाइ मदद खालामदों होननानै जों नोंथांखौ मिथिनो मोनदों। आं इसेबां बारे माने होआखै होनाया, भबिष्यताव एसे एनै होगोन। खिन्थु माने आं होनगोन जे माने मेनेजमेन्टखौबो एसे होनगोन जे रेसिडेन्सियेलखौ एसे नन रेसिडेन्टबो खालामबा मोजां। जाय गथ'फ्रा जायहा फैसा गैया बिसोरो एसे बेहाय फैनानै फरायनो हागोन आरोखि। रेसिडेन्सियेलथ' एसे थाखाया बारा जायो, 3,500 सबनि माने कि नङा, एसे दुखिया गरिबफोरखौ एसे माने माबायाव नन रेसिडेन्सियेल खालायोबा मोजां जागोन बायदि नङो आं। सासे फरायसाया जुदि डक्टर जानोबा माबायदि नाजानाय थानांगौ? एसे सेस्थाथ' थांगौ। आंबोथ' एकदम गरिबनिफ्राय थांनाय, खिन्थु गावनि सेस्थाखौथ' नांथारगोन। आजिखालिथ' बेखौनो बुङो जे आजिखालि जिमानै गरिब रिक्साला, थेलाला, सबजियाला बिसोरनि फिसाफ्राबो IAS अफिसार जायो। गतिके सेस्था खालायबा बयबो जानो हायो। सेस्था नांगौ, गार्जियाननिबो सेस्था नांगौ, स्टुडेन्टनोबो सेस्था नांगौ। बेबायदि जायोबा बयबो आवगायनानै थांनो हायो।